बारहुंखाजों इदि बायलांजोबदों नै अ माय गड न'आ बायलांजोबबाय नै नै बुलांजोबबाय सेस ओमफ्राय नै गया बायदोयो नै फिथाइ गोनांमोन आरोना ओंखायनो गिलु जाना गोलैसिनबाय बेबो बुलाबजोबदों नै सेस थांजोबबाय नै ओमफ्राय इथिंबो दङ आं खोथानि नै बैसिनाबो न'आ थांजोबबाय नै ओंखाम संग्राया बुलाबजोबदों आरो सेस बायलांजोबबाय सेस बुलांजोबबाय हैनि इसोराबो गया बायजोबदों ओइ बारियाव नायलाय बोरै माबादों सेस नै गया बायसिनबाय लाइनथार सायाव बोरै बायलांखो मैसायाबो आन्दायखायनि मालायनि बारियाव मा गय खनदोंलाय आया मालायनि बारियाव बे नोंसानो जाहैबाय मालायनि बारियाव बिदि खननाय गैयाना मालायनि बारियाव गय खनदों नालाय ओरैजाय बारबाय जोंहानो जाबायब्रा फांनै बायदो नै गया सेस इसिना बायलांजोब्बाय नै बै बारियावबो दंफां गुजोबदों माथो नोंसानाव गोलैसिनासै सेस ओइनि इथिं नायनि खोमा आदा लामाथिं सेस नै बायलांजोबबाय फुरा बारहुंखाजों जा गोबाव बारबाय दाबो एसे बारगासिनो दङ 9टानिफ्रायनो बारदो 9टा 40निफ्राय नै दासिम दा 10टासोल' जाबाय लाइनथारावनो गोलैसिनदो इनि फुरा ओमफ्राय इथिंबो दंफां गोलैदो गयफ्रा बायलाबजोबदो आरोना नै नायदो गया बायदो ओमफ्राय ओरैजाय नायदो नै सेस बुलाबजोबबाय दंफां माखा लानसायाव नैबो बायदो खान्थाला सेस फिथाइ दासो थाइफुदोंमोन सेस खान्थाला बायलांबाय नै अ माय गड नै लामायाव बिदि गोलैसिनजोबबाय अ माय गड सोरना बायखो आरो बारगासिनो नै बारा ओइ दंफां गिदिरानो बायबाय माथो इयाय बासायनायखौसो बासायनाय लामायावनो नै अ माय गड नै लामायाव दंफां गिदिरानो बायसिनबाय अ माय गड सेस लाइनथारा जखाबाय कारेन्ट फैखाला इयो नै लाइन फैदों खोमालै थांजाया नायदो दंफाङानो बुखादों आयु नायदो हा सिंनिफ्रायनो बुखादों फाग्लासो नै इदि गैला दङ लामायाव सेस नायदो दसेनो सेस लाइनथारा नै जजोबबाय लाइन दंखोमालै थांजाया बिराद गिदिर दंफां गोलैबाय नै लामायाव जानाय नङालै इदिनो थांजानाय नङा बिराद फाग्ला गिदिर गोलैबाय नै फाग्ला जानो हैद बिदि जायो लाइनथारा जलांजोबबाय सेस नै दंफां बोरै गुदो बे दंफां गिदिरा गुलांबाय नै गयाबो सेस बिसोरना न'आव थांदों नै मोजां बायखाबायना न'आ नायदो बिराद गाज्रि बायलांबाय नै न'आ फाग्ला जायो ओइ सानावबो थांबाय ओंखाम संग्रा बेफोरबायदिनो तोरिया खेला आंनि मुदुफुला सेस नायलाय अबस्थायानो गैला थोद खेला नायलाय बिदि अबस्था जाजोबबाय फांसे बे फांसे बायदों नै ओमफ्राय नै फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा
आं बा मुदुफुलानो इदि बायजोबा आयु ओंख्रि जानांगौ सेस फिथाइ माखानै केला थोद थोरिगा मालायसो भिडिअ लायगासिनो आं न'निखौ नुवाखै थोद नायलाय माबायदि अबस्था जाजोबखो ए थोद बिदि फाग्ला हयनाय जायो नायलाय बे गय फांसे बायदो ओमफ्राय नै मुदुफुला फांबा थांबाय बे फिथाइ दंमोन माबाया गया खाना लाबोजोब्बाय नै गया जि बुरजा ओंखारदों फांसेयावनो नै केला बिदि हयनाय जायो नालाय आं न'निखौ नुसनथाराखैमोन माने न'नाबो बिदि बायदों आरो देखायबावनो नोंथांमोननो र' न'ना मा बायदों फाग्ला बिदि जायो ओमफ्राय नै बारियावबो बारि गेजेरावबो गय बायदों आरोना बेखौबो देखायदों नोंथांमोननो फाग्ला मालायसो भिडिअ लायगासिनो दं न'निखौ नुवाखै न'निखौनो देखायबावखैसो नायदो लोगोफोर नै बिदि बायदों गया नै बे फाग्ला बिदि जायो मालायसो भिडिअ लायगासिनो दं न'निखौ नुवाखै नै लाइनथारा बिदि जालांजोब्बाय नै बे फाग्ला बिदि जायो केला थोद थोरिगा अबस्थाया न'नानो गाज्रि जादों बेलेग गया बायासै दासो गोदान ना गयफोरा बायासै नै बेनो दैनोबाद लोगोफोर गासैबो मोजाङै थिङै दं गय फांनै बायबाय ओमफ्राय मुदुफुल बिफां फांबा बायबाय आरोना मुदुफुलासो दासो थाइफांदोंमोन जि ख्रि ख्रिनो फिथाइ थायदोंमोन बद जाजोब्बाय आरोना थोद बिराद लस मोनबाय आं मुदुफुला बिराद मोजांखामोन आरोना जानो लोगोफोर गोथाङैनो बिराद गोदैखामोन जानो लस जाजोब्बाय थोद थोरिगा बिदि जायो नालाय फाग्ला नै बिराद मोजांमोन जानो जाबाय थायोमोन आङो बिराद गोदैखामोन आरोना गोमोनाथ' गोथाङाव बिराद मोजांमोन जानो गोदैमोन गोदै दैसुब दैसुब ओमफ्राय गोमोना बिराद गोथावमोन थोद लस जाजोब्बाय नालाय ओमफ्राय नै गोदान गोदान रज'नाय दंबावो बारु नै दासो रज'नाय दंजोबो ओमफ्राय नै जोंना जिगाब बाख्रिया बायदों आरोना नै बेफोरबायदि थोद बे फाग्ला बिदिनो जायो अनेद्राय जादोंलै होमबाबो आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान साबस्क्राइब खालामदाबो लोगोफोर जाबाय नेक्स्ट भिडिअ